हा मा खामबाय थाखोसै बे गथ'आलाय? जारौ आइ जारौ दाबो ओंख्रि सङाखै आयै? आंखौ बिराद ओंखाम उखैबायमोन। मावनो रोङा दांनो रोङा दानो ओंखाम उखैलायबाय। नै आइ दा दख'नाफोरा स्राय गानना थादो। आंलाय मानो दख'ना गाननांगौ? नोंखौ नायनो फैनो नागिरदों। जाया माथो आं दानो हाबा। हा जायाबा गयो। मोजां न'खर मोननायावनो मोजां मानसि मोननायावनो हरखायाबा। सोर दे आयै? सोर नायनो फैनो नागिरदों? बै दला बारानि गायदां माहाजोननि फिसाला। इसोर बोराय थाङा माथो आं बिजों। हामाया बोराय जानांगौ जाखो? दा सानजौफुआव 10टा 11टासोआवनो फैगोन बिसोरो। दख'नाफोरा स्राय गाननानै जाया आं थाबानो बिजों। जाबाय। बोराय आंहा दाबो 17आनो कमप्लिट जायाखै। आयो मा 17 जायाखै जालाबायनांगौ जाखो? 20 बोसोर जालायलायनानैलाय बि आधार कार्डआव फुल जानानै दङ। आंलाय मा मिथिगौ? नोंसोसो खालामदों दा बेखौलाय। आं जन्म होदों नालाय आं मिथिगौ। नों बुंबानो जायो नामा? आंहा आधार कार्डआव बेसेबां दङ बेखौसो लागोन हा दा। बिमा बुंनाया जायाबा सोर बुंनायाथ' जानांगौ जाखो? नोंसासो आं आधार कार्डआव मिथिगौना। मानो बिदि होनांगौ? आधार कार्डआवबो आं मिथिया। मारै मारै फुल जानानै आं जाखाया फैखोथाय? दानो हाबा। जायाबा गयो। दख'नाफोरा गाननानै दा थाबानो जाबाय स्रायनो। दख'ना गाना मुन गाना माबा फोरलाब फोथाब खिथु नुहांहां फेन्दा नुहांहां। मा ड्रेस बिलाय? मा ड्रेस? सिथोर दानिया गासिबो बाथोरनो। बिदिखौनो गानखायो। जों गानफेरनो मोनबाय बायाखैहाय बेफोरबायदि ड्रेसखौ। नोंसा गोदोनि नालाय गावसिना बिमा मोना होआखै। हा गैयामोनबो नालाय जोंनि दिनाव। बेखौनो बिमानि दख'ना सुरि बिफानि गामसा सुरि बिजिजों लाइन सुथेना आलि बिदिसो गानोमोनहाय जों। बेफोरबायदि गानफेरनो मोनबाय बायाखै। नोंसिना गोदोनि नालाय दानि दिनाव बिदि दंबावो नामा? दानिया गासिबो बिदिसो गानखायो। जाया मा होनो हाबाखौ हरथारगोन आं। बेबायदि जाया माथो न'खर आं मोजां हाबा। मोननायावनो जाया होमबा जायो नामा? नुवाखै? फिसाजो सासेखौनो फिनो हाला खोमा। जाद्रायनाय बायदि मोनदों। जाद्रायनाय बायदि मोननायजों बाथ्रा नङाहाय आइ। बेबायदि न'खर मोजां मोननायावनो मोजां मानसि मोननायावनो हराबा देनां जाबा जुब्बा जों थांनानै गाब्र'हैनोसै। मानोलाय गाब्र'नांगौ? आंहा मेगन गैया नामा? आंहा नायनानै थांगोन आरो मोजां नायनानै। जायो नामा? नोंसिनि मेगना थाफ्लियावसो नुवा नोंसोरो मोजाङा मा गाज्रिया मा। बेबा बिमा खोब बिफानि मोजां बुंनायखौ बोराय नांथ्रांनो बे हौवाखौ। बिमा बिफानि बुंनायखौ मानिहाय आइ। बिमा बिफानि बुंनायखौ मानि। बेबायदि जाया। गोदाव सोराव जानला मोनला हारसिं नायनानै थांनाया जायो नामा? मेगन नुखा खोनाखा गामि खाथियावनोखा बेखायसो हरनो नागिरदों दा। आं मिथिया आं जाया एथ' बोरायनायजों। जायाबा गयो नामा? आंहा मेल्ला रिल्स बानायबावनांगौ एक्ट्रेस जानांगौ। आं दानो हाबा जाया। आयै रिल्स बानायनाय एक्ट्रेस जानायखौसो बुंबावदों बियो। बै मबाइलाव नुवाखै? माबा लंथं जुगनि भाइराल जादोंनो। ओइ सोरहाबा खानाय सिनजादोंनो। ओइ सोरबा बुजादोंनो। बै दखानाव थांनोनो हाला आङो। समबार बिमाया बेखौनो नायै खिथाहरबाय थायो आंनो। जाम्बि भाइराल जाबा फैसासो मोनो। नाङाहाय आंनो बिदि सिथोर बाथोर भाइराल जालायनाय। मा मबाइल बिलाय? मबाइला भाइराल जायो नामा? मानसियासो भाइराल जायो दा। भाइराल जाबासो फैसा मोनो। गासिबो सिनायो एक्ट्रेस जानो मोनो। आयै नांथारा आंनो बेबायदि भाइराल जानायनि फैसाखौ। नोम्फा खामायनायखौनो जाग' हाया। नोंहालाय जाम्बि नालाय गावहा मबाइल गैयाथ'। नाङा बिदि भाइराल जालायलायनायखौ। नै जाम्बि आं फैसा मोनबाथाय नोंनो मबाइल आयै गोदान लाबोना नाङा होफैनोसै आं। नाङा आं नाया। बेफोरखौ नायनो सम गैया आंहा। मानोथो मालायनाव थांनानै मालायनि मबाइलखौ नायहैफाबाय थायो? ओइ समबार बिमाया आयै मासि मबाइल नायो बिबो बुरै नङैनो। एकदमबारे मबाइलखौनो नायै थाबाय थाथारो।
बिसोरनो नायै नायै जान्दियावनो हरबाय थाथारो आङो मबाइल लाबोना होगोन आं आयै हारसिं नाङा आंनो नाङा बिदि भाइरेल जालायनायफोरखौ नाङा आंनो मा बिलाइ भाइरेल जालायनाय गोदो जोंनि दिनाव बेफोरबायदि सिथोर बाथोर भाइरेल जालायनाय गैयामोनहाय मायबा मोनसे जाबा रायजोफोरानो सिरि सिरि मिथिं लिंबाय मायबा मोनसे रायलायबाय स्रि दोनबाय बिदिसोमोन नै दाना माबा मबाइलानो भाइरेल जालायनायनो बैथिंबो जायनो नायै बिनो नुयोनो लासिं सिं बासिं सिं नाङाहाय आइ नाङा बि मबाइलखौबो मालाबा रागा जोंबा बै बाल्थिङावसो ख्लबनो सोना दोननानै आंनो गोदान बायना होफैबानो जाबाय आंहासो गोदान मोनगोन दा मोनगोन नोमफाया फैगोन गोदान जायाहाय आइ जाया दा दख'नाफ्रा स्राय गाननानै था दिनै लांफाबा दिनैनो हरखागोनसो आं नोंखौ हरलाय माबायदि हरो नायनि आंबो जाया माथो आं थांखायाबो आं थाङा होमबा जायो नामा बिमानि बाथ्राखौ खोनासंहाय आइ बिमानि बिमा बिफानि गन्थं मोथोखांखौ हानो दा नाजाखा जाया होमबा गयो नामा जाया जानांगौ जाया होमबा गयो नामा बिदि न'खर मोजां मोननायखौ एरायनो हाया जाथ्रायावनो एरायदावबाथाय एरायलांबाय थायोनो उनाव बयाखौसो बोरै मोनहैयोनो जानांगौ दे आं बिजों बोराय जायो नामा खथ' मोजां जागोन आंहा जावैसो जागोना नाङा आंनो थाङा बिदियासो अनो जाम्बिलाय अनोबालाय दाखालि मानो बोराय होननानै खारलांफिननाय आयै हा अबेबा खारलांफिननाया नुलायबायलायनो हा सोर नोमफायालाय खारखो बोरायना हाबा हरदोंमोन हिनजाव गोदानानो खारलांफिनो मालाया जियानो खारबाय था बेफोरखौ नायनानैनो होनबा नोंहाबो बिदि जाबाय मालाय खारनाय खारैखौ नायबाय थाना बेफोरखौ जानांगौ जोंहा जावैसो जागोनना जा अनखागोन बि नांथारा आंनो बोरायलाय थांथारा आंनो जाया बिदि जाया बिबायदि न'खर मोजां मोननायावनो जायाबा उनावबो गैया सिगाङावबो गैया गाबोननो जुदि मायबा मोनसे जानानै गोथौ हाखराव गाब्र'बा बिफा बोराया नोंखौ नायफिनबाय थानो हागोन आंलाय मानो गाब्र'नांगौ आंहा मेगन गैया नामा जाया आइ बिदि जाया आंहा न'आवनो थाबाय थागोन ना जाथारा मेरला भिडिअ बानायबावनांगौ रिल्स बानायबावनांगौ आंहा आयै बे रिल्स बानायनाय भिडिअ बानायनायखौथ' गारथारदोहाय नोङो आं बे मबाइलखौनो सैथारलाहाय माबार दुगैनानै दख'नाफोरा स्राय गाननानै थायदो थां आं भाजा एवहैनोसै गाना माथो आं दख'ना फैथ'ल' सोरबायदिया नायनो फैयो